खुलुमबाय रायजोफोर आं नै बगजलि हालामनिफ्राय एक्स-बिएलटि नागेश्वर बर' बुंदों। मानो होनना बुङोब्ला दिनै आंहा बिराद दुखुनांथावना बाथ्रा। जिहेतु जोङो देहा गारसोमनानै जिउ दान होसोमनानै बिटिसि सोरजिदोंमोन। बे बिटिसि सोरजिनायनि उनाव बिथां हाग्रामा महिलारिया सिफ जानानै सलायबाय थानाय समाव बिथां हाग्रामा महिलारिया जोंनो 2010 निफ्राय पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआव कन्ट्राक्टुवेलाव जोंखौ भर्ति खालामना दोन्दोंमोन। बेनिफ्राय बिथाङा जोंनो 10 बोसोर दरमाबो जाहोलांबाय। जाहोनायनि उनाव दिनै परिबर्तन सरकार फैबाय प्रमद बर'आ नाथाय जोंनि बे 10 बोसोर दरमा जाखानाय बे माबा खामानिखौ गाथेनानै माने जोंनि दरमाखौ गावसोरसो जाजोब्बाय। जों दिनैसिम थाइसे फैसा मोनदिया। बे 5 बोसोर जालायलांबाय। बिथाङा घरे घरे न' साखरि होनो ओंखारनाय मानसिया होखानाय माने साखरिखौसो बा माबा मोनसे एंगेजाव सोखाना दोननायखौसो बोख्लायफिनजोब्बाय। जों दिनै 14 जन एक्स-बिएलटिआ बेसे गोदाव सोराव जाना दङ बेनि थाखाय। आरो जोंल' नङा रायजोफोर, जोंजों लोगोसे दंफायो माखासे बिधवा आइजोफोर आरो दङ माखासे गोबां गुबुन मानसिबो दंदेरफायो। बिथांमोनाबो दिनै मेगनाव मोदै खुगायाव खुदै। ओरैबादि दुखुनांथावना बाथ्रा रायजोफोर, सोर फोथायनो प्रमद बर'आ परिबर्तन खालामनो फैनानै अघटन खालामजोबना गालांबाय दिनै बे बिटिसि हालामाव। बिथाङा सिफ ना सियाल ना सिफ ना सिखाव दाख्लै इन्टारभिउ लाबाय गेजेराव। इन्टारभिउ लानानै सिखावै साख्रिखौ फानखुमाजोब्बाय बियो। सासे मानसिनिफ्राय 8 लाख 9 लाख लानानै। दिनै जोंबो होदोंमोन इन्टारभिउखौ साख्रिखौ जागौबा, नाथाय बिथाङा गैया। साख्रिखौ रिजाल्टखौनो होदिया। सिखावैसो फानखुमाजोब्बाय बियो। होमबा मा होनना बुंनो? नोंथांमोन नायदो दिनै प्रमद बर'आ मोजां मावखो ना गाज्रि मावखो? आं बुंनांगौ खोथाया बेखिनियानो रायजोफोर।